हेलौ लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामलाय एकदम सासे मानसि कमेन्ट खालामथारलाय सोरखो सरि के बास्ता सरि के बास्ता मोनसे दायथ' होगौमोनलै आङो सोरनो सोरनो मोनसे दायथ' नांगौ कमेन्ट खालामलाय आं मोनसे दायथ' नायदोंमोन आरोना जोबोद गिदिर दायथ' 10 मिनिटनि थाखाय दायथ' आरोना हेल' गाइस सोर सोर दं कमेन्ट खालामलाय 10 मिनिटनि थाखाय मोनसे दायथ' होनायदोंमोन आङो मानसि गोबावलै कमेन्ट खालामो ब्र' माबालै मा होनना बुंगोन आङो 10 मिनिट बिजि आरोना माने आं 10 मिनिट साइलेन्ट जागोन आरोना मोनसे खामानि मावनो नागिरदों आरोना आं 10 मिनिटनि थाखाय ओमफ्राय माने सोरबाफोर माने कमेन्ट खालामबाथाय जेनेबा जों कमेन्ट गेलेफाबाय थाबानो जाबाय आरो ना थेंक इउ ब्र' थेंक इउ जास्ट 10 मिनिटल' आरोना ब्र' आं माने सिरि होनना बुंबाथाय नों खोन्थाबानो जाबाय आरोना दसे बेस्थ' बियो होननानै
ओइ आंनो मेथाइ लाना फै आंनो मेथाइ लाना फैदो जाग्रा आंनो जाग्रा मेथाइ लाबो मोननै लाबो लोगोफोर नै लाइक दागिव दै सरिका ना नामानो सरिका बास्ताना थेंक इउ दै थेंक इउ आरो सोर सोर दङ बेनिफ्राय एलं टेलमि एलं ब्र आङो दसे बेस्थ'मोन आरोना ओमफ्राय एमडि एम इभिनिं गाइस सभी को वेलकाम मस्ट वेलकाम मेरा एलबी में बेनिफ्राय एलं हि नाउदों आरोना ओमफ्राय लाइक दा नाउदों एमडि एम लाइक दा थेंक इउ सो माच टिलु दास हो सॉरी आपका आईडी है क्या नाउदों ना बेनिफ्राय सरिका एमडि सेम टू इउ नाउदों कुइं आई लाभ एलं बय नाउदों सोरमोनथाय कुइंआ कुइं माने कुइन बेनिफ्राय एलं इज कुइं बेनिफ्राय टेल मी एलं जिया प्लिज जइनिं बेक नाउदों एलं बेनिफ्राय सरिया संजित गयारी 5 मिनट बिजी है प्लीज वेट नाउदों हाँ दोस्तों मतलब मैं 5 मिनट के लिए थोड़ा व्यस्त था अभी आ गया वापस आ गया एलं बेनिफ्राय ओ माय ब्रादार नाउदों ओमफ्राय जोहोलाव एस प्रडाक्शन हेलौ सन्जित गयारि मोजां ना खबरफोरा नाउदों आरोना मोजां ब्र कमेन्ट ब्र आङो आइडि होगोन दे नोंसोरनो भिडिअ रानिं खालामगोन र' दै 5 मिनिटनि उनाव बेनिफ्राय आर्मि भाई कहा गया था आङो दसे बेस्थ'मोनलै खामानि मावदोंमोन आरो फिसा मोनसे खामानि मावदोंमोन आरोना ओमफ्राय कुइंआ हिजन मा होनो बेखौ गोरलै मा होनो बोरोलै मेथाइ बिहरदों आं आइनाव मेथाइ बिहरदों आरोना दखानाव थांदों आइया मेथाइ मोननै बिहरदों आरोना आङो माबालै मा होनगोन नारेंखलनि पप बानायोलै गुदुं गुदुंलै दखानाव साहा दखानाव आरोना ओमफ्राय आंनो मोननै लाबोना बिहरदों आरोना आङो गोरलैखा आङो जाखायो एलं प्लिज सापर्ट पुनम लाइक दा नाउदों थेंक इउ स' माच बे सबिखौ जाय माने गोदान बिसोर आइडि मोनथाम मोनगोन ओमफ्राय जायफोरा माने आंनाव फैबाय थाखायोना बिसोरो आइडि मोनसेसो मोननो हागौ आरो ना आं आइडि बानायदो दिनै मोनसे ओमफ्राय जास्ट 2 मिनट के लिए आप लोग कमेंट करते रहो हाँ ओमफ्राय जोहोलाव प्रडाक्सनाव थांगोलै जोहोलाव एस प्रडाक्सनाव थांखो कमेन्ट दस्त' लोगोफोर गाइस मा होनो जोहोलाव प्रडाक्सना जाबाय जोंनि बर'नि जाखांफुनाय प्रडाक्ट माबा आरोना बियो मा होनना बुंगोन बेखौ डाइरेक्टर आरोना बियो जोहोलाव प्रडाक्सना जोंनि बर'नि जाखांफुनाय डाइरेक्टर दै माबानि बाक्सानि आरोना राधे पूनम जी थोड़ा वेट करो मतलब मैं जस्ट 2 मिनट दंलै नामदों ना जोहोलाव प्रडाक्सन नोंनो आङो ब्लु होना होबाय दै ओमफ्राय नोङो जायजों बिदिनो लोगो जालाबाय मा होनना बुंगोन राहुल बसुमतारी ओमफ्राय फिटनेस कुइं जोहोलाव एस प्रडाक्सनजों एसे लोगो जालाबायलाय कमेन्ट गेलेलाबायलाय जास्ट 2 मिनिट आरोना पुनमजि सभी के साथ फ्रेंड हो जाओ ओमफ्राय बिबारि नार्जारिया मा होनदों दे जोहोलाव लोगो जादों ना बिबारि एसे सामलायथ'लाय 5 मिनिटनि थाखाय आरोना बिबारि नार्जारि एस ब्लग 5 मिनिटनि थाखाय दसे सामलायथ' आं जास्ट आरोना 5 मिनिट
आइदै लोगोफोर फैफिनबाय आङो बेनिफ्राय आंनि मोनसे मबाइलखौ आङो अन खालामगासिनो आरोना भिडिअ रानिं खालामगोन दै सोर सोर दङ ओइ माबाया मा होनना बुंगोन नोंथांखौ जोहोलाव प्रडाक्सना सोर सोर दङ कमेन्ट खालामनोलै मोनसे मबाइलाव माबा गैया हटस्पट सोबावनांगौ मा होनना बुंगोन ओइ माबाया बारा रोङालै र' गोदानसोना मानसिया पुनमजि गिदिर साला गैया आं डाइरेक्टनो कमेन्टखौ बोख्लायफिनला दे मा होनो कमेन्टखौ बोख्लायफिनला दे आङो मा होनना बुंगोन र' थांदो सासेया जोहोलाव एस प्रडाक्सन थांखो जोहोलाव एस प्रडाक्सन कमेन्ट खालाम बेनिफ्राय बिबारि उइथ नाव दोनना कमेन्ट खालामला दे जोहोलाव प्रडाक्सना माने गोदानलै मानसिया बेनिफ्राय बारा एसां आइडिया गैया आरोना इनाव एसे कमेन्ट अरांगा आदा है साला मबाइलानो अफ जाना दङ दे कमेन्ट खालामदो भिडिअ रानिं खालामसै आङो माबानिफ्राय खालामगोन दै मोनथामसो मोनगोन ना राजा बेनिफ्राय मा होनो मा खालामदों ब्र होनना बुंदों आरोना ब्रलै नै बिराद बेस्थ'मोन मैगं फोदोंमोनलै सबायबिमा बेनिफ्राय फोखांबाय आरोना सबायबिमा मैगं फोदोंमोन आङो बेनो लेट जाबाय दिनै एसे ओइ मबाइला ओमफ्राय राहुल ब्र लाइक खालामदो सोर सोर लाइक खालामाखै बेनिफ्राय माबानिखौ मोनबाय दै फिटनेस कुइंनिखौ मोनग्रोबाय आङो फिटनेस कुइंनिखौ मोनग्रोबाय आरोना आंजों माबा गैया भिडिअ रानिं दै इनि कुइंनि भिडिअ रानिं खालामबाय दे आङो 3 मिनिट 30 सेकेन्ड रायलायनाय आरोना 3 मिनिट भिडिअ रानिं खालामगोन दे आं हले दा रेंखाबाय 3 मिनिट आनजाफिनबाथाय मानसिफोरा दावराव जायो नामा उनाव लाइक दान आबुनि फिटनेस कुइंआ थेंक इउ स' माच ओमफ्राय केप्टेन ब्र होनना बुंदों आरोना अके ओमफ्राय हाजोमा अन थेंक इउ ओमफ्राय पल्लाबि हेल' ओमफ्राय फिटनेस ओमफ्राय ब्लु डिजे टेलुजि होनना बुंदों आरोना टेलुजिनो ब्लु होनदों मा अबाव थांखो मानसियालाय टेलुजि आपको मे ब्लू डिडिया दास ओमफ्राय कुइंआ हा ना मिनिदों आरोना राबननिसो मिनिखो सोरसो मिनिखो ओमफ्राय सोरां लाइक दान थेंक इउ स' माच आंनि लोगो फैनायनि थाखाय मस्ट वेलकाम आरोना लोगोसे वेलकाम माबोरै खबरफोरा ना खबरा दंलै नै गोदाव सोराव मैगं आबादारि जानानै दं आङो ओमफ्राय मा हेलौ रायजोनि जोहोलावजोफोर गासैबो मोजाङै दङ ना बुंदों आरोना जोहोलाव नोंनोबो आइडि मोनगोन आरोना कमेन्ट खालामबाय दा ओमफ्राय जोहोलाव नोंनो ब्लु होखाबाय आं बेखौनो माने जाय नोंजों लोगो गैया इसोरखौ नोङो इसोरनि चेनेलाव थांनानै इसोरनि भिडिअ नायनानै साब खालामना हो ओमफ्राय कमेन्टआव लिरना होबानो जाबाय नोंखौ आं साब खालामबाय प्लिज कमेन्ट बेक होनानै बिदि होनानै जाबाय बेनिफ्राय मा ओंख्रि जाखो होनना बुंदों ओंख्रिया बावबाय दे आङो ओंख्रिया माबा आलु फुल कबि माबा माबिसोमोनलै मामोनथाय खामानि मावनानै बावलायलांबाय गांगे बेक खालामदो होनना बुंदों आरोना भिडिअ रानिं जागासिनो दै 2 मिनिट भिडिअ रानिं जाबाय आरो 1 मिनिट भिडिअ रानिं खालामगोन आं 3 मिनिट खालामखागोन राहिम प्लिज कमेन्ट खालामबाय था दे आं कमेन्ट फरायलाय लांला नायलांबाय थाबाय आङो दा थेंक इउ बिबारि होनना बुंदों सरिका बाच्चा आइ लाभ इउ फिटनेस ना सरिका बाच्चा नों सोरमोन दा एसे खोन्थाहरलाय आंनो नोंखौ मिथिबा एसे मोजां जागौमोन आं मानो होनना बुङोब्ला नों आंखौ एसे हेल्प खालामबायना दिनै सोरांसिनाव दारना बेनिफ्राय आंखौ नुथारला नामा नाम दारना पल्लबिनिखौ नुदों आं गासिबो नुदों जास्ट कमेन्टल'सो फरायाखै पल्लबि न' टेंसन बेनिफ्राय
काम जयनिं बेक सर रिटार्न नावदो आरोना नै आब' सोरांजोंबो लोगो जा आब' सोरांजोंबो लोगो जा लाभ इउ टु सरिका नावदो आरोना आंनो नांगौ दे नावदो आरोना जोहोलाव नोंनो सोरखौ नांगौ नै आब' सोरांसि दङ माबा मिनिहरबाय आरोना फिटनेस कुइं नै पल्लबि थेंक इउ स' माच दे लोगोफोर गासैखौबो आरोना ओमफ्राय हाजोमा बिबारिनि मा खालामदों बिबारिनि खालामदों नामदों फिटनेस कुइंना 3 मिनिट बारलायलांबायमोन साहा लोंलायलायनायसिम मोनहैबायमोन आरोना नै साबधान जाबाय दे नोंनिया ओमफ्राय दायो र' सोरनि कमेन्ट मोनगोरो सोरनि कमेन्ट सोरनि आं पल्लबिनिखौनो मोनग्रोबाय दै कमेन्ट माबाखौ भिडिअ रानिंनिनो र' ब्लु उन्थिदोंना पल्लबिनि भिडिअ रानिं दै थेंक इउ स' माच टेल'जि आंनि सना इउटि नावदाना भिडिअ रानिं पल्लबिनि दे लोगोफोर माबानिया पिकनिक मोना दानि मोनसे दान जाखांबाय लोगोफोर कमेन्ट खालामबाय दा दे जाय जायनि कमेन्टखौ मोनग्रो बेनिखौनो हरगोन दे आङो गासिनोबो हरगोन आरोना सिमाङाव फैनाङा रजेनो मोगथाङाव फै रजेनो आंनि सेराव आं माजोबगोन जिउ गोजोनगोन संसारा सोरां जागोन दैमा दैसा बायदि बोहैबोनो लैथो जानानै बरायगोन आं माबानि भिडिअ रानिं जागासिनोलै मा नाममोनलाय बावलायलांबाय आं नामखौनो बबाव खारखो मानसियालाय कमेन्टबो खालामाखै माथो भिडिअ रानिं खालामना होलायलायबाय आङो सोर आइ एम बेक होनना बुंदों वाइटिआर थेंक इउ आं नुवाखैमोन दहैयो सोरमोनथाय नै आइ लाभ एलं होनना बुंदों आरोना एलं लोगो जा लोगो ब्लु लाबाय ब्लु लाजोब्बाय आरोना आं पल्लबि होनना बुंदों आरोना बाहेरायाव फैदोंमोनलै आङो सोरनि जाखो पल्लबिना दानजाबाय दै पल्लबि दानजाबाय नोंनि टायार जानानै आवखायलै आं हले बेनिफ्राय दायो कमेन्ट गाइस सोर माबा दानलायबाय नामा कमेन्ट गोजौआव गाहायाव फैयासैलै गोजौआव थांजोब्बाय हाजोमा गोजौआव थांजोब्बाय आंनिया लाइनाव दारना पल्लबि पल्लबिसो होनफ्लांबाय थादोंलै आङो मायो फामे ब्लग साला सरि आं पल्लबि होनफ्लांबाय थादों आरोना फामे ब्लग नोंनानो भिडिअ रानिंमोन नोंनानो दानजाबाय बावदों आरोना आङो सरि मिस्टेक जाबाय बेनिफ्राय जयनिं आंनि माबायानो आंनि सनायनि भिडिअ रानिं जाबाय दै आंनि सनानि भिडिअ रानिं अस नावदा सोरां साब एन्ड कमेन्ट चेक नावदा आरोना पल्लबि मोजां ना खबरा नावदैनो जोहोलाव एस प्रडाक्सन नोंबो आइडि मोनगोन नोंथ' बिराद गोदान आंनिफ्राय आइडि मोनदों नों 3 आइडि मोनलांगोन आंनिफ्राय 3 हरगोन आं सिमाङाव फैनाङा रजेनो मोगथाङाव फै रजेनो रांहिम
टिलू प्लीज रिटर्न मी नाम डर ना टिलू रिटर्न करो रंगीम को और कोने ये sedang साबधान कमेंट dan please back हा नाम डर ना नै माबाया कुइंआ जोंना फिटनेस कुइंआ साब खालामबायनो प्लिज बेग हरना होबानो जाबाय दसे उनाव लोगो लोगो हरबाबो माबा जायो नालाय नयेल नाम डर ना नयेल हेल' नयेल हाउ आर इउ ओमफ्राय अके वाइट नाम डर ना नै नेनो थिनदों बेनिफ्राय माबानिया 2 मिनिट जाबायलै ने आरो एसे दंबावो र' आंनि सना वाइट रानिं सोलिगासिनो 2 मिनिट बारबाय दा आरो 3 मिनिट रानिं खालामनांगोन दे आङो बेनिफ्राय मा ओंख्रि जाखो सनजित आगै नाम डर ना सिख्लाफोरा आगै माथो लाजिलै आङो ओंख्रिया जोंना माबा माबिसोमोनलै फुलकबि माबा माबिमोन नायनो र' आंखौ आगै होनलायलायदों बेनिफ्राय सोरां बाजै आइ लाभ इउ होनना हरबायलै नै ओमफ्राय माबाया आब' सोरां नोंना बोरै खबर सबरा दाख्लै साननैसो बोरैबा मोनदोंमोनलां नोंनि भिडिअ नायै नायैनो अबेबा हस्पिटालाव थानायफोरखौ आरो ना बेनिफ्राय दान जाबाय दै इनि माबानिया 3 मिनिट खालामनानै रानिं खालामनानै WT आबो बारायो बेनिफ्राय दायो अदांसुखौ मानसिफोरालाय हाजोमानिखौ नायनो दे र' हाजोमानिखौ मोनदों आङो हाजोमाया जों दानखालै नै हाजोमा नोंना दानखा दै जिखुनु आइडि मोनसे दं आरो ना गोदान नोङो मोनलांगोन नोङो थानांगोन फिटनेस कुइनाबो दान जाबाय ओमफ्राय भाबि मा बिलाय बा जाबाय बिशालनि मोनदों माथो आङो बिशालजों दंना गैया आंजों गैयालै बिशालनि भिडिअ रानिं दै आदैनि भिडिअ रानिं बिशालनि भिडिअ रानिं बेनिफ्राय जायनि कमेन्टखौ मोनगोरो बेनिखौनो भिडिअ रानिं जाबाय थागोन बेनिफ्राय नै बाब डेन्जार कमेन्ट हरलै नोंसोरो खाथारलै मानसिफ्रा डेन्जार आसोला डेन्जार रायज्लायखायो माथो सिख्लाफोरा फाग्लि जाजोबसिगोन ना ओद फाग्ला सिख्लाफोरा फाग्लि जायालै जोंसो सिख्लाफोरनि थाखाय फाग्लि जायो बेनिफ्राय सोराङा मा होनदों दायो मोजां जाबाय आगै सनजित थेंक इउ स' माच जागोन मोजांनि खोथा इसोरखौ फोथायनाय लाखिबानो गासिबो मोजां जाजोबगोन अके बेनिफ्राय ओइ फामि आं नोंखौ सिनायो ना बुंदों सिनाया ना सिनायो ना बुंदों दा नै माबा सिनायनो फिटनेस जामदों रानिं प्लिज ब्र' भिडिअ रानिं भिडिअ रानिं अके थेंक्स ना बुंदों आरो ना जोंलै नै भिडिअ रानिं खालामदों नोंनि भिडिअ रानिं 3 मिनिट भिडिअ रानिं खालामना हरगोन आं नोंखौबो ओमफ्राय पल्लबि खबर सोंबाय माथो जेबो रिप्लाय होआसै ना बुंदों ना फामि पल्लबिसो फरायफ्लांबाय थायोलै फामिखौ आरो ना फामिया नै जोहोलाव एस प्रडाक्सना खबर सोंदोंनो नोंनाव माथो जेबो खोन्थाया नोंलाय जोहोलाव एस प्रडाक्सना मोनसे भिडिअ आगारदों दै लोगोफोर नायनो बिथांनि भिडिअखौ मा होनो बिथाङा जोंनि माबा आरो ना बड'लेण्डनिनो बिसानि जाखांफुनाय सासे डाइरेक्टर आरो ना आगै बुंना नामा आगै बुंना नामा होनखायो जेबो नङा बुंजायो आं जास्ट डाइलगसो आरो ना अनलि फर इन्टारटेनमेन्ट गाइस अनलि फर इन्टारटेनमेन्ट माबानिया साब जाबायलै नायजोब्बाय आङो बिसाला डेन्जार मोसायो माथो बेखायनोथ' सुवादा किटिम लानानै सिख्लाफोरखौ फाग्ला खालामजोब्बाय इयो टंलानि सिख्लाफोरखौ फाग्ला खालामजोब्बाय इयो बेनिफ्राय जोहोलाव एस नोंनि भिडिअ रानिं दै जोहोलाव एस नोंनिया भिडिअ रानिं सोमखोरनि संसार आरो ना भिडिअ रानिं सोमखोरनि संसार भिडिअ रानिं सोमखोरनि संसार भिडिअ रानिं सोलिगासिनो फामि बर सोंबाय माथो थालांजोब्बायलै ने कुइं माथो जेबो रिप्लाय होआसै खबर सोंनायाव कुइं नै जोंना जोहोलावा सोंदोंनो खबर माथो जेबो होआसै वेर आर इउ दान नाव दान आं बारा इंलिस रोङालै गाइस दुगा भिडिअ रानिं खालामदों हेलं
एलं बया मेट्रिकआव फेल जालायलायनानै आरो दुगाथार माथो एलं बया मेट्रिकआव फेल एलं बय माबासोमोनलै नयेलासोमोन ने सरि सोरांजि प्लिज सापर्ट मिना ना आब' सोराङा बिराद आइडि दं खोमालै आब' सोराङा आइडिखौनो हरा आंबो बेनिफ्राय जोहोलाव खबरा मोजां जोहोलाव लिरदोंमोन खोमा जोलाव होनना बुङो आरोना जोलाव खबरा मोजां आनो आंना नोंनालाय होनना सोंदों नै बेनिफ्राय नोंनो खबरखौ सोंफैदों बेनिफ्राय ओइ गाइस 12 एस बि खालामना होनांदों आरोना 12 साब एलं नोंनोबो नांगौ ना हरगोन दे हरगोन बेनिफ्राय थेंक इउ होनायनि थाखाय नांदों आरोना आब' जोहोलाव होननानै बुंदों आरोना नै एलं बय साबधान प्लिज रिटार्न होननानै एलं बय रिटार्न दायो गार्लफ्रेन्डआ पल्लबिमोन नामा ओंखायनो पल्लबि बुंफ्लांबाय थायो एक्स गार्लफ्रेन्डआ पल्लबि नामाखाय खोला सरि दै गोलांफ्लांबाय माबा मा होनो पल्लबि आङो साउथ फिल्माव मोनसे एक्ट्रिस दंना पल्लबि होननाया बिराद मोजां मोनो आरोना आङो पल्लबि होननाय एक्ट्रिसखौ जिखुनु आं साउथनि फिल्म नायबाथाय पल्लबि एक्ट्रिसनि फिल्मखौ मोजांसिन मोनो आरोना माने सिख्लायाबो साइस नालाय मोजां मोनो आरोना ओमफ्राय नामा खुगायाव मोखासथ' फैयो आरोना पि थांबानो पिओइस ए नालाय ला सानफ्लाङो आरोना इखौ बेनिफ्राय लाबे अन होनना बुंदों आरोना बिसालादै उरद भाइ उर्दु आसाम क्रस माब्रै जेबो सिरि जोहोलाव नोंनिया मोनसे दान जाबाय दै चेक खालामलाय बेसे जाखो 75 मोना 76 जानांगौमोन बेनिफ्राय दायो सोरजों खालामनो बिसालाबोथ' भिडिअ रानिं जाखांबाय ने बेनिफ्राय बेनि उनाव मा नामलाय इयो पूनम का तो ये चैनल का दान ऑलरेडी दान है पूनम का दूसरा आइडि से ओमफ्राय एलं नोंनिया मा नैलै दान खालामना होबाय आंना भिडिअ सिडिअ गैया माथो जेबो दान दै दान जाबाय बेनिफ्राय भिडिअ सिडिअ गैखाया होमबाबो बेनिफ्राय पुनमा राधे राधे होनना बुंदों रावबो गैला नामा रांनि मालायाव थांखो माथो आंनाव गैया नुजायाखैलाय जिउ नाव दाना राधे राधे आं बारा कमेन्ट फरायासै दे गाज्रि दामोन राधे राधे ओमफ्राय आब' सोराङालाव थांखो आब' सोराङा अइले सोरां आब'नि भिडिअ रानिं आब' नोंनि भिडिअ रानिं माबा मिथिनि हाबा जानायनि मा ना मा मिथि दख'ना नायनाय मिथिनि दख'ना नायनाय आरोना बेनि भिडिअ रानिं दै बेनिफ्राय आर है क्या नाम आरोना आर मतलब पुराना आईडी से मतलब जो नया है ना इसको मतलब आईडी दे रहा है मैं और नया आईडी भी है नया आईडी एक है लास्ट में मिल जाएगा सभी लोग हाथरखि फाग्ला लाइक दान हाथरखि फाग्ला सोर मोनथाय बावबाय आङो राधे राधे सिया राम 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 जे राम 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 आंहा दं होनना बुंदों आरोना बा हाजोमाया बाय बाय होनना बुंदों आरोना हाजोमा लास्ट सा मोनसे आइडि मोनगोन इसोरनो हरग्रोनो आरोना नै बेनिफ्राय भिडिअ दं आर्मि फायनानै भिडिअखौ नुवाखै माथो नोंनि भिडिअखौ आब' सोरांनि भिडिअ रानिं जाबाय दं ओमफ्राय सांगि ब्लग माबोरै खबरा सांगिया मालाबा फैयो नामा सांगि किधर है सांगि आं नुवासै माथो सांगि ब्लगखौ बेनिफ्राय पूनम रो रहा है पूनम क्यों रो रहा है मतलब रोना नहीं चाहिए पूनम बेनिफ्राय रांगिम आपकी साथ ऑलरेडी फ्रेंड है मेन आव आरोना साप्रि सोंबायलै एलंआ पूनम ओ एलोंग है ना ये है स्टिल ही है दो आईडी है इसका तीन आईडी है व्हाट हैपेन एलंग नाम दारना नै अन बेनिफ्राय लाबि अन लाभ हरलाजोब्बाय बिसालाबो अन जेबो सिरिथार माथो बिसाल दिनै अन साप्रिको बोला होनना होनदों बुल्ला साप्रिको बोला होनना बुंदों आरोना ओइ गाइस लिंक हर आंनो साब खालामगोन होनना बुंदों आरोना ब्र लिंक हरनाङा लिंक नङा नै आंनो नांगौबा ब्लु होना होबाय बेनिफ्राय सांगि आ गया
माबानाया आब' सोरांनिया 2 मिनिट जाबायलै भिडिअ रानिं आरो 1 मिनिट बेनिफ्राय आंनि सना वाइटिबो फैफिनबाय हाथरखि फाग्ला अन गासिबो बिशाल अन हिनजाव नांगौलै नावदो आरोना हिनजाव नांगौलै नावदो र'दै सोरबा हिनजाव नैलै आं गोरिबनि हिनजाव नांगौमोननो एकदम उदालगुरिनि नायना हरथारसैलै आङो आंनि नाम्बारा जोमावनाव दंलै आंनि नाम्बारा जोमावनाव दङ आं जोमावनिफ्राय आंनि नाम्बारखौ लानानै आंनाव कल वाट्सएपाव SMS खालामलाय होमबानो नोंनो सासे नायना हरथारसै आङो सनजित ब्र खिप्रि मा होनो फादुरा खिफादुरा खिफादुराया दंफां दंफांसो थायोलै बिराद मोनामोना दांबाथाय जाद जादलै आइदि हरदो दुमफाव होनना बुंबायलै सोरखौ दुमफाव आब' सोर आंनि भिडिअ साब जाबाय अलबो खालामना होबाय आङो बेल आइकनखौ तू मिले दिल खिले और जीने को माबा र' अबाव थांखो नै आं गोरिबनि भिडिअ रानिं खालामबाय दे आङो आं गोरिबनि भिडिअ रानिं आं गोरिब का भिडिअ रानिं गोरिबा बिराद सालुलै गोरिबनाव 120टा आइडि दंनो लोगोफोर आं गोरिबनाव 120टा आइडि ओमफ्राय 120टा आइडियाव हरायो बिराद सालु आं गोरिबा हेल' सनजित सना लाइक दान होनना बुंदों आरोना थेंक इउ स' माच लाइक दान होनायनि थाखाय गितिका थेंक इउ स' माच गितिका डार्लिं बेनिफ्राय अके आंनि सना होनना बुंबायलै नै बेनिफ्राय पिगनेस साबधान प्लिज रिटार्न पिगनेस नै आंनि सनाया माबा होनबाय अके आंनि सना होनना बुंदों लाइक दान रंजालि आब' हरगोन दे नोंनोबो रंजालि आब' मोनगोन बेनिफ्राय गितिकानो दाख्लै हरलाबायदोंमोन आं गितिकानो र' बिनि भिडिअ रानिं खालामबाथाय नायगोन आङो थिग खालामनो मोनग्रो आसोल होनना बुंबायलै बिशालाना केटिएम बाइक लानानै बेलेग सिख्लाफोर फाथायोनो माथो बेरायबाय थायोनो पूनम रो रहा है पूनम क्या हो गया क्यों रो रहा है मतलब मैंने रो रहा है और अब रो रहा है आंनो बिएफ नांगौमोनलै सनजित नांदों आरोना ओइ नै कुइंनो बिएफ नांगौमोननो नै आं गोरिब मोनबाय दा सासे लादो आं गोरिब नै आं हले सिख्लाफोर गियोलै नाङा आंनो गार्लफ्रेन्डबो नाङा सिंगोल थागोन आसोल होनबाय बिशाललै नै सोरबा सासे मोनलायबायमोन आं नांगौनो लादो नाम्बार बिलाबायनानै आंखौ मैया दुमसि होननाया आंखौ नोंखौ दुमसि बायदि नुयोना मानसिखौ र' नायनो आं मोजां नायनो दै र' ओंखाम जायोबा आब'आ दुमसिनो साबधान आं गोरिबनि भिडिअ 3 मिनिट भिडिअ नायनानै आं गोरिबनि भिडिअखौ 3 मिनिट भिडिअआनो गैया ओमफ्राय ओइ मोनसे दङ जिखुनु ससे नायना हरदों दे आं बेनिखौ ससे आं गोरिबनि साबधान ओमफ्राय दायो र' सोरनै दङ अदै आइजा माद्रास फन हरदों गीतिका का वीडियो रनिंग है ना बालाबोथिया जेनेबा दै रानबाथाय ना बालाबोथिया जेनेबा बाब्रलाबायोना हमनो नागिरबाथाय फिस्लाबायना खारोना थिग बेबायदिनो मोसायो गितिकाया दाख्लै हरसे गितिकानि भिडिअ नायनानै मिनिबाय थादों आं हरनि 12थायाव हारसिंनो ना बालाबोथिया बाब्राम बायदि बाब्राखायो मिनिनाया पूनम क्यों गुस्सा इतना गुस्सा मत हो मतलब जो मैं अभी आईडी दे रहा है ना वो आईडी सभी मतलब आपको दे दिया है पहले से मैं ऑलरेडी दे दिया है इसीलिए मतलब गुस्सा मारो नै गितिकाया मिनिबाय ना बालाबोथिया बायदि बाब्राबनाया बेनिफ्राय जोहोलावा मा बुंदों आरो दा एसेबां लोगोफोर दं गासैबो साब खालामलायदो होनदों
माबा जोहोलाव ब्र' मोनसे मा होनो साबखो साबस्राबखो साबल' लिर ओमफ्राय जोहोलाव बर' माने माबा आरोना इउटुबनि मोनसे कन्डिसन दं आरोना जायफोर चेनेल फिसा बैफोर चेनेल जाय साबसक्राइबार खम माने बैसोर बायदियासो माने साबसक्राइब बाराखौ माने साब खालामहैनांगौ आरोना साब खालामनानै कमेन्ट साब खालामनांगौ आरोना माने गिदिरा मालाबाबो लोगो जागोरा फिसायासो लोगो जागोरो नालाय चेनेला ओंखायनो नोङो गिदिर जायखुनु जि दङ नै फिटनेस कुइन गितिका आब' बेनिफ्राय गोरिब ओमफ्राय आंनि सना इसोरखौ माने नों साब खालामनानै कमेन्ट हैना फैयो आरोना साब खालामदो ओमफ्राय कमेन्ट होना फैदो आरोना ओमफ्राय बिसोरो नोंनो बेग होगोन आरोना होमबानो साबस्क्राइबा साब बारायगोन जिरायलाय बेनिफ्राय गितिका आब'नि ओंखाम जानायलै नै ओंखाम जानायखौ देनजार बेनिफ्राय सोरनाव दा मानो नांगौलै आंनो नामदाना मा होनना बुंखो मिनिला जोब्बायसो एस टि आइडिया निबो नामदा आंनोबो नामदा हरगोन नोंनोबो हरगोन जाबाय दै नै माबानाय गितिकानि दान जाबाय गितिकानि दान जाबाय बिराद गोथाव जादों माथो ओंखामखौ बिराद गोथाव जानो रोंलै मालायफोरनि ओंखाम गोथाव जानायसो लुगैयो आङो बिदि गोथाव जाबाथाय बोरो अबाव थांखो आंनोबो आइदि होननानै कमेन्टबो खालामा अयलै आइदि होनबाय बोरैबा ग्रोब बे आइदिजों नोंहा साब दंखायो एस टि नोंहा बे आं आइदि चेन्ज खालामबा मोनगोन जोहोलाव दं जोहोलाव दं सना आं सना नोंलाय मा गासिबो मोनजोब्बायना आइडि चेन्ज खालामसै दे आङो आंनि सना इनि भिडिअ नायनो र' आंनि सनायाबो साब खालामथो बे आइदिजों बेनिफ्राय आं गोरिबाबो साब जाखाबाय बेनिफ्राय सुफाना सोरलाय सुफान ना माइलाय सुपल हेल' सुपल आपका वीडियो रनिंग दे सुपल जोहोलाव र' दे नावदा आरोना दानबाय माथो इलाय आदसा सनजित गितिका बसुमतारी आरो कुइं माने खबर सोंबाबो रावबो रिप्लाइखौनो होआ माथो एसेबो बुंना हो नावदारा माबा मा होनना बुंगोन जोहोलाव नोंनो गितिकाया रिप्लाइ होखांबाय आं अबेबा नुदोंमोन गितिकाया रिप्लाइ होखांबाय नोंनो आं अबेबा नुनाय बायदि मोनदोंमोन नैलाय जोहोलाव दं नावदो आरोना नै जोहोलाव गोजौआव थांगबाय आरोना जोहोलाव दं सना नोंखौ जोहोलाव नोंखौ सना होनबावबायसो नै गितिकाया नोंलाय मा खालामदों होनना बुं आंनो आइदि गैया सनजित नोंनो आइदि दङ आं होगासिनो दं प्रडाक्सन नावदारा नै प्रडाक्सन नोंनोबो होगासिनो दंनो गावहा नायसनाखै बेनिफ्राय नैबे माबाया सुफला मानसियाव थांखोब्रा हरबायलां सुफालनो दानजाबाय आब' रंजालि दं माथो ने रंजालि अबाव थांखो र' रंजालिनि आइदिजों आब' रंजालिया भिडिअ रानिं लास्ट ना बेनो बेनिफ्राय आङो आइडि चेन्ज खालामगोन रंजालिनि मा ना मोनलै आब' रंजालि मा ना मोनैयो खोन्थाहरलाय बे ओंखाम जाखायो नालाय इनि फिसाज्लायाबो गन्थ'आव माबा लालायलायनानै खाथ्रालै एम्बु बंग्ला बायदिखा रांहिम हेल' रांहिम किधर चला गया अन दुखु दाहा आंनि मानो गोजान जाया रंजालियाबो कमेन्ट खालामबाय था दे भिडिअ रानिं खालामदों आङो माबाबायलै थेंक इउ सभी को गीतिका प्लीज सपोर्ट मी रिटर्न करूंगा ना बेनिफ्राय सनजित गयारि आलाम आंहा दासोलै सार मा होनो
alam laबो ओइ सोरलाय दरा थांलां दे ओइ आंनि सोरबिलाय आंनि प्रफाइल दोननानै सेस खालामना हरबाय ना ब्रा आंखौनो बायोलै मानसिफोरखौ बोथांखौ मोनसेलाय नाग्रासो आङो आंनो आइदि ओइ र' आं सोरमोनलै इयो ओइ आंनि प्रफाइल दोनलायलायदों माथो मिनिलायनाय ओइ सोरमोनब्रा ओइ बोरै बोरैलै ना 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 आब'नि दान जाबाय दे आब'नि भिडिअ दान जाबाय बोरो आइडिया आंनो नाम दाना नोंनोलाय बोरै मेन चेनेलजों फैयालासिनो ओमफ्राय आंनि नाम लानानै आंनि फट' दोननानै ओमफ्राय जानला माला कमेन्ट खालामनानै आंखौ माबा खालामना हरबाय नाब्रा नोङो आसलथे नोङो फेसबुक आंनि फेसबुक लोगो जागोनदांलै सोर थायो माबोरैलै बुन्दु आइडिया नामदारा माबोरै आइडि सेन्स गाइस आइडि सेन्स आइडि सेन्स एबार बे आइडिजों मोनजोबगोन दै गोदान आइडि दिनैसो बानायनाय आइडि मोनजोबगोन गासिबो तेरे बिना फामिनि भिडिअ रानिं फामिखौ मोनग्रोबाय आं र' लोगोफोर आरे आं दा बायोलै लायदोबाथाय र' दे लोगोफोर एसे माबा जादों चेनेल क्रियेट खालामनाय जायाखै जाबायना चेनेल क्रियेट ब्लु होना लायाखै आङो आंनि आइडिया आरोना इयो लोगोफोरनि स्टाइल लाइफआ आंनि लोगोसो लांबाय हाब माबानि पल्लबिखौनो मोनफिनबाय दै पल्लबिसिम लांबाय थायो आङो फामिनि भिडिअ रानिं फामे का भिडिअ रानिं हो रहा है आइडिया बुन्दु नाम ओमफ्राय आंनि नाम लानानै माबोरै होलाबायखोब्रा नोंलाय बुन्दु खम जारला जागोनलै इदिबा फामे कमेन्ट चेक नावनोलै नै बेनिफ्राय मानसिफोरा आसुरित मारलै आइडि होबाल' बिराद थायो मानसिफोरा ओमफ्राय जेब्ला आइडि होआना एकदम खारजोबखायो सालु आइडि होनदों एसटि नोंनो आइडि हरगोन दे हरगोन नोंनो एबार नोंनोनो हरग्रोगोन सेकेण्डआव नागिर नोंनि कमेन्टखौ नागिरनाबाबो हरग्रोगोन आं फामिनि भिडिअ रानिं सोलिगासिनो बेनिफ्राय अन गितिकाबो अन ओमफ्राय आंनियाबो अन बेबो एसटिआबो अन ओमफ्राय मा नाम बुंदों माबाया अके जागोन पल्लबिखौनो बुं नाब्रा नामखौ चेन्ज खालामना ला नोङो पल्लबियानो मोजां सर्टकाट जायो साउथ फिल्मनि एक्ट्रिस साउथ फिल्मनि होननाय बिदि माबोरैलै बुन्दु आंनो सिगां हर बे नोंनो बे माबायाव बोरै आइडि हरनो आइडियावलाय बोरै आइडि हरनो आंलाय भिडिअ मोनसेबो गैया आं खाराखै दै नामदारना अके गितिका गाबबायलै बिसोरा मानो गाबनो गितिका सोरबा सेंग्रा जों ब्रेकआप खालामजाबायनो ओमफ्राय ब्रेकआप खालामजानानै ओमफ्राय बायदिसिना सानना थांनानै बाइक एक्सिडेन्ट जाहैबाय होनबा नोङो पल्लबिनि भिडिअ रानिं बाय बाय आंनि सना वाइटि बाय बाय नांदों ना आइदि नांला होमबा नोंनो मोनसे दंमोन नोंनि थाखाय गोदान खुलिनाय दिनै अके दे बाय बाय मालाबा लानो हागोन रंजालि बसुमतारी अन नाम दाना बाय बाय अके गितिका जयनिं नाम दोनै राङिमा ओमफ्राय बाय नाम दोनो आंनिया अके पल्लबिया मिनिबाय आरोना ओमफ्राय सनजित गयारि आइडिखौ सोर सिनायगोन बेनो 10 आइडि दानो हरगोन आं सनजि गयारि आइडिखौ सोर
सिनायगोन बेनो 10 आइडि दानो हरगोन आं आरोना अबेखौ अबे आइडिखौ सिनायनांगौ आङो ओद साला माबानि भिडिअ माबा जाबाय दे पल्लाबिनि भिडिअ माबा जाबाय दे पल्लाबिनि ओमफ्राय एलंआथ' नै माबासो एलंनोबो साब खालामना होबायलां एलंनाथ' भिडिअ सिडिअ गैया बेनिफ्राय बोरो एस टि आलाय एस टि नोंखौ नागिरबाय आङो नोंनो हरग्रोथारसै बोरो एस टि आलाय एस टि नोंनि भिडिअ रानिं दे एस टि नि भिडिअ रानिं एस टि नि भिडिअ रानिं कमेन्ट मोनसे हरना होबावनांग र' नाय कमेन्टबो हरबावैसोनो भिडिअ रानिं सोलिगासिनो आरोना बेनिफ्राय जोमाव मा बुंखो आंहा दासोलै नावदा अके ब्र' जेबो नङा पल्लबिया नै मा बुंखो लाइक डान थेंक इउ बेनिफ्राय आइदि हर माबा आंनो थालेर नांदों ना थालेर आइदि हरगोन र' नै माबानिखौ एस टि निखौ रानिं खालामदों आइदि नांदों ना सनजित गयारिया सोरमोनथाय एफायरगोनलै आङो सनजित गयारि 2024 बेनिफ्राय दासो आइदि खुलिब्रबनाय नामाब्रा बेलाय नै 23 दिनै दासो दिनैसो खुलिनाय आइदि माथो इलाय ओइ सोरब्रा खोन्थालाय होदस गोरिबलै नै जामेलाव गोलैजानो जाना दं आंबो सोर थायो फामे सना होनना हरलाबायलै आं खोनां ओइ इयो आं नङा दै फामे इयो सनजित गयारि आं नङा हले खोन्थाखाबाय आङो आंना नामा सनजित गयारि नङा बेनिफ्राय नैलै गोरिबा फैलायबाय एलं होनना बुंबाय एलं दं होनना बुंदों गोरिब ब्र' मा खबर मा खालामदों सनजित गयारि आइदिखौ सोर सिनायो नोंनो खोमा सोर सिनायो 10 आइडि हरगोन होनना बुंदों आरोना एस टि बेखौ नामा सनजित गयारि आइदिखौ सिनायनांगौ नामा हा सनजित गयारिया नामालै सोर नामा सानजि नोंनिखौ साबधान ओमफ्राय सोरनि सोरनो नांगौ ओइ इयो माथो फैफिनलायबावबाय नामा एस टि आ माबा आंनि सनानि भिडिअ रानिं जाबाय दै र' नै नोंखौ बोरैबा नुबाय आङो बेनिफ्राय आयु मा होनना बुंखोब्रा मिनिबायलै एस टि गोरिब आदै होनना बुंदों आरोना बेलै माबा पल्लबि ओमफ्राय सनजि होननानै रागा जाबाय ओइ सनजितआ सोरमोनब्रा बियो मथे बुंनो थाङोब्ला आं मिथिबाय सोर जाथावना आं नोंनि लोगोब्रा होनना बुंदों नों आंनिथ' लोगो माबायदि लोगोमोन बोरै सिनायनांगौ आङो ओमफ्राय आंनि फटकसो होबावदों आंनि नामसो लाबावदों ओमफ्राय आयु खेला बे फट'खौथ' नोङो मथथे फेसबुकनिफ्रायसो मोननाय आरोना नोङो फेसबुकनि 50% नांगौलै नेटा बे फट'खौ फेसबुकावसो आगारदोंमोन आङो हि पल्लबि अननानै आंनिखौबो साब खालामदो आंनिखौबो खालामदो होननानै पल्लबि जोहोलावनिखौ साब खालामनांगौनो जोहोलावनिखौ साब खालामनांगौनो आंनि आइदि माने आंनि सना नों मा बुंखो सोरखो नोंनि आंनि सनानि भिडिअ साबधान दे कमेन्ट हरलायलायला दे आङो साबधान जाबाय दे बेनिफ्राय दायो सोरनिखौ रानिं खालामनो सोरखौ नुगोरो नै माखौ नुगोरो फिटनेस कुइनखौ मोनग्रोबाय दे आङो कुइंनि मोनग्रोबाय फिटनेस कुइंनि थेंक इउ गितिका नामदारनानै राङिमा गोरिबा नावदों बेनिफ्राय आंनि आइदि कुद फट' नामदारना सोरखौ कुद फट' लाबोखो आंखौनो बुंदों आरोना ने ओमफ्राय
बे सना गंगियाव उन्दुग्रालै ब्र'। गंसेयाव उन्दुग्रा ब्रा। बिसना गंसेयाव उन्दुग्रा लै ब्रा होद सोरमोन बिसना गंसेयाव उन्दुग्रा होनजोंलाय सोररा हमनो हायासै आङो मिनिहरबाय बेनिफ्राय अन मिनिला जोब्बायलै नै माबाया कुइंआ बेनिफ्राय वेलकाम वेलकाम थोद सनजित नामदों ओइ एलं ब्र' नै आंनि नामजों सोरबा आइदि खुलिनानै आंखौनो दाइल हरगासिनो दङ थोद सनजित नामदोंलै नैलै मा जाबावगोनथाय एलं स्टाइल ब्र' फामे नै नोंखौ केन्सेल थाबायलै माबाया सनजित गयारिया सोरथाय इयो दुप्लिकेट सेकेन्ड हेन्ड सनजितआ आरोना ओमफ्राय जोहोलावसो होनलांबाय आं जोमावखौनो खर'आ खामानि होयाखै दे आंना दिनै बेनिफ्राय सरि एसका दों सरि सरिकाया बिराद सापर्ट खालामदोंलै आंखौ दिनै बेनिफ्राय साबधान हय गेलेगलै बुस्थु गोसोखौ हमथा थागोन आं नोंनिफ्राय आंबो गोजानाव जोमाव ब्र' नोंनि भिडिअ रानिं जोमाव ब्र'नि भिडिअ रानिं बेनिफ्राय दे रावबो सिनायला नामा सनजित आइदिखौ रावबो बियो माबा जागोन बायदि मोनदोंलै आङो नोंसोर बिनानाव जागोन नामाब्रा नोंस्रा बिनानाव हरदो 10 ता आइदि एसटि नोंस्रा बिनानाव नामा सरि आं सिनायो एसटि नांदों आरोना सोरमोनथाय नांदों आं सिनायो एसटि नांदों मा लाथना आं नांदों दा मा लाथन मिनिबायलै नै दासो खुलिनाय आइदि बियो मथथे बिसालसो जागोन नामाब्रा ना नङा दाइलग हराखै बिसाला आंखौ नङा सोर जागोनथाय थेंकिउ गाइस बेखौ सनजित आइदिखौ सोर सिनायो 50 आइदि फ्रि नांदों ना नोंसोर बिनानाव जागोनलै नोंसोर बिनानाव नङा नोंनो खोमा होमबालाय नोंथ' नोङो नोंनो जागोन कुइं आंखौ खालामदो बिथाङाबो आरोना जोहोलाव ब्र' नोङो साब खालामनानै नोङो कमेन्टल' होना फैयो आरोना बिनियाव नोंजों निउ फ्रेन्ड आङो नोंजों लोगो जाबाय आंखौबो बेग साब खालाम होननानै बुंबानो जाबाय बेनि कमेन्टआव होमबानो हरगोन बेनिफ्राय नङा होननानै बुंदों आरोना अन गिथिखाया मिनिलाबायबायलै नै जोमाव नोंनि भिडिअआ दान जाबावबायसो मालाबानो नै फुल जोबना दङ मोनसे बेनिफ्राय बेनि उनाव सोरनि आरो गैला रावबो गैला नामा कमेन्ट पल्लबिनिबो थाबायना बिनिया जाबायना गितिकाखौ मोनबाय आङो नै गितिकानि भिडिअ रानिं दे गितिकानि ओंखाम ओंख्रि संनायखौ बे मोनसेखौ नायसै फार्स्ट टाइम स्कुटि स्टेन्डखौ नायबाय आं बेनिफ्राय मिनिबायलै सोरनि आइदि आदा सना नोंसोरो आं सिनायलायनाय थाल खायो माथो नांदों आरोना एसटि माबा बोरै 10 ता आइदि हरदोसो बोरै जाखोलै 12 साब खालामदो आं भिडिअ हरगोन आरोना अके मिनिबाय आरोना नै गितिकानि भिडिअ रानिं आब' रंजालिया मिनिबाय बेनिफ्राय रावबो सिनायला माथो रावबो नांदों आरोना जोमाव बै आंनि सनजित आइदिया सोरनि जोमावसो सिनायसिन बायदि मोनदोंलां अन होनना बुंदों आरोना जोमावनि हेल' होननायखौ बिराद गाजा खोनायो आङो हेल' होननायखौ बिराद गाजा खोनायो आरोना आङो मिनिखायो आङो जोमाव हेल' होनबाथाय सना गानलायलायबायलै नै गितिकाया सना गाननायखौसो नायदों आङो
बेनिफ्राय सनजित सना जोथोब जानो नामा सोंबावबाय बाब सोरलैलाय जोथोबसो नारबावबाय आंखो दुप्लिकेटानो जेरक्स कपियानो जोथोब नारबाय आंखो होमबा आं खिन्थाया सनजित नाब्रा सानजियानो जागोन बायदिसो मोनबायलै आङो बुंनो थांबा सानजिसो जागोन बायदि मोनबाय आङो बोरैबाबा आरोना सानजिसो लांबाय सानजि नाबा माबाफोरा बिनानाव जोमावलै बासायदां नै बोरै बोरै जाजोबखो आइदि हरगोन नै माबानि गितिकानि लिपस्टिक फुननायखौ नायगासिनो दङ बारे देलायबावोलै बेनिफ्राय हेलौ होनदों आरोना बि बर'आ हेलौ बेनिफ्राय आंनि सना एसटिया जि नांदों आरोना जेया मिनिला जोब्बाय नै गासिबो ओमफ्राय एम्बु बालेब नामदों आरोना एम्बु बालेबसो होनबाय दाउलुर खिथुआ लिपस्टिकनि एफा गोजा होनो दाउलुर खिथु बायदि ओमफ्राय गैलाहाय जोमाव सनजितआ सिनायला माथो नांदों आरोना मा थिग जोमावनो जागोन नामाब्रा ओइ जोमावआनो दे जोमावखौ होनबाय आङो जाबाय दा अन सदि अन थेंक इउ जोहोलाव एस प्रडाक्सन गितिकानि भिडिअ साबधान दै साबधान जाबाय साबधान हो गया बेनिफ्राय माबानि भिडिअ रानिं दै जोहोलावनि भिडिअ रानिं जोहोलावनि भिडिअ रानिं दै जोहोलावनि भिडिअ रानिं बेनिफ्राय जोहोलावा साबैसेजों साब जाखोलै 77 जाहैबाय माथो जोहोलाव 100 जाथारनांगौमोन नोंहा बेनिफ्राय गितिकाया गैला नों सनजित नामदों आरोना गैलालै मा बुंनो नोंसोरनो दं दे आंखौ बासायबाय जाबाय आरोना भाइरेल जाबाथाय थोदस नांदों आरोना ओमफ्राय हरदो एसटि जि नांदों आरोना हरदोसो नै बिबर' मिनिबायलै बिबर' होननानै हाय माहारि नांगोन फुरि खर' हामारि मांगी पूरी करो हमारी मांगी यस पूरे करेगा सभी का सनजितआ गावनो नामना थोदस आं नङा आला बेनिफ्राय सनजितआ गावनो नामनिबोलै लं हास्राय सनजितआ सोरनावबासो सोंबावबाय आं सोंनाया नोंनोखा होमबालायो आइदि नामदों आइदि हरगोन थोदस आं नङा केलांखायबाला थिग गैयाना नै सानजियानो बायदि मोनबायलै आङो बेनिफ्राय मिनिबायलै लङा बेनिफ्राय जोमाव होनना बुंदों नै सानजिया गैला जोमाव सनजितआ आन्दायबाय नामदों आरोना नोंसोर आन्दायबाय थायोबा गितिका खालामदो प्लिज आंनाबो माबा फिटनेस कुइन 400 नोंखौ खालामनोब्ला बेसेबां नांगौथाय नोंना कन्ट्रेक्ट खालामनो आंनाव एसेबां गैयाना नायनोसै आं 400 खालामनो हानाय केपासिटि गैया जोहोलाव नोंनिया भिडिअ साबधान जाबाय दे जोहोलाव जी आपका वीडियो साबधान हो गया रे बेनिफ्राय पूनम का वीडियो रनिंग हो गया रे पूनम मालाबा मोनफैनाय दं माथो आप जा रही हो पूनम जी आपका वीडियो रनिंग कमेंट करो बेनिफ्राय 6 हरगोन दे र' हरजोबो गासिबो मोनसे पूनम सरि बोल रहा देखो एलं ने सरि बोल रहा है रंजालि बसुमतारी नै जोहोलावा सोंदों रंजालि बसुमतारी होनहरदों जोमावसो नामदों आरोना जोमावनो खोमालै अन एलं होनदों आई रियली सॉरी बोल रहा है मुझे एलोंग बॉय सापरी बोला है बोल रहा है एलोंग ब्रो क्यों सापरी बोला है सो ऐसा मत बोलो दोस्तों सभी के साथ माबा एलं एसे रागा जायोलै बियो एसे बारा बुंनोङा पूनम जी मतलब एलोंग की जो गलती ना इसकी तरफ से मैं आपको सॉरी मांगता हूँ मतलब आपका वीडियो रनिंग हो रहा है लगाओ बाय संजीत जी बोले पूनम जी आपका वीडियो रनिंग हो रहा है बेनिफ्राय
मेला नांगौले फटिनि थाखाय ना दा गोरिब जोमाव मोनाव आइडि मोनगोन नोङो र' पिकनेस कुइं आंनाव जि दङ बेखौ हरगोन आरो ना ओमफ्राय बि बर' आं सनजितसो दे नावदों आरोना सनजित नङा सरि सरि नावदों मामा लड़के मेरे टाइम हो गया जाओ जाओ आपका टाइम हो गया ओके जाता दारा संजीत जी एल बी टाइम ओके ओके दे आदा सना देखाय दा खिन्थादो रावनोबो दा आइडि दसआव दंखायो नोंनो खालि नोंसोर सानैनि गेजेराव सोरबा सासे जागोन मोजां ना खबरफोरा रंजालि नाव दिनै आइडि नांगौ होनहरबावबायसो सानैजों जागोन बे सनजित राधे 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 संजीत जी वेरी नाइस आईडी नाउ थैंक यू मेरा आईडी से आपको मैं एक कमेंट भी दे दिया देखो चेक करो कमेंट भी दे दिया आपको कमेंट भी दिया मैं स्टिल लाइव है मेरा आईडी स्टिल लाइव है अभी नया आईडी खुला था कमेंट भी दिया आपका सावधान भी हो गया इसके बाद कौन किसका आईडी रहने होगा कौन है अभी इसके बाद देखो टूर थांनांसिगोन थोर थांनांसिगोन होननानै गाबबायलै नै ग्रोब नै इनि भिडिअ रानिं थोर थांनांसिगोन नि भिडिअ रानिं डाउनलड खिथुनि भिडिअ रानिं डाउनलड खिथु आबोनि भिडिअ रानिं बेनिफ्राय डाउनलड खिथु आबोनि भिडिअ रानिं बेनिफ्राय पूनम जी प्लीज सब मी प्लीज नामदों पूनम जी देखो कुइंग ने बोल रहा है आपको साफ करने के लिए संजीत सोना नाब्ला आंनोबो 50 खालामदो नामदों आरोना 50 खालामनो नोंखौ 50 खालामनो हानाय केपासिटि दंना गैया आंनाव आयु 50 खालामनो हायालै आं एसां बेनिफ्राय जोमा अननानै जोहोलाव एस प्रडाक्सनखौ साब खालामदो आंबो लोगो जानोसै माबा मा होनना बुंगोन र' मा नाम लायो जोहोलाव बे जोमावखौ साब खालामनानै कमेन्ट होना गारबो जोमावा नोंनो बेग होगोन ओमफ्राय जोमावा दा हरनि 8थायाव एलबि होयो आरो ना जोमावनि हरनि 8था एलबियाव जोहोलाव प्रडाक्सन नोङो फार्स्टआवनो फै नोङो बिराद आइडि मोनलांगोन जोमावनिफ्राय मिनिमाम नोङो 10-15 आइडि मोनलांगोन बेनिफ्राय बि बर' आब'नि भिडिअ रानिं डाउनलड खिथुनि फाग्ला एम्बु बालेबसो नांबायलै आंखौ एम्बु बालेब गोरानखौसो होनना बुङो आं एसे मोदोम गोनांसो आं गोरान नङा बेनिफ्राय एसटि आदा सना बुंबाय दे मोनबाय नोङो दा नामदों आरोना बाय बाय नामदों ना अके बेनिफ्राय जोमावा मा दानखो इदि माबाखौ सनजित होननानै गाबबायलै गिथिका नोंनो हरखांबाय आइडि चेन्ज खालामगोन र' मोनसे दंबावो रंजालि बसुमतारी नुदोंना नोंखौ बुंनायखौ नामदों आरोना आंना ब्लु गैयालै नामदों आरोना बेले ब्लु होना होबाय आङो मानो गैया बेलाय दङ बेनिफ्राय 47 आइडि दं आंनाव गोदानफोरनि थाखाय एल्ला नांगौलै नंगौ नामा जोमाव ओइ प्रफाइला एम्बु बालेबथार नामदों आरोना थिगानो एम्बु बालेबा बेनिफ्राय आं गेटावनो लादों नोंखौ र' आंनाव आइडि गैयाहाय सनजित नामदों आरोना गैलाय सानजिनाव माबा दंनो 40 आइडि दंनो बालेक सालु मोनसेल' हरखायो एकदम रिकुवेस्ट खालामथाबसो हरखायो सानजिया साबधान दे एम्बु बालेब माबानि डाउनलड खिथुनि साबधान जाबाय दे डाउनलड खिथुका साबधान हो गया बेनिफ्राय इसके बाद सोरनि दंबावो बेना साबखालै आंनि साबखा ओमफ्राय जोहोलावनाबो साब जाबाय बेनिफ्राय सोरनि साब जायाखैमोनलाय गितिकानिखौ नायनो र' गितिकाखौ साब जाबाय दांलै मोननै थांबायना गितिकानाबो साब जाबाय बेजों बेनिफ्राय जोमावनाबो साब जाबाय दा साबखानैजों बेनिफ्राय आब' रंजालिनिया साब दंना गैया आब' रंजालिनि भिडिअ रानिं माबाखौ नायनोसै आं एबार बेलेगखौ नायबाय आङो आब' रंजालि मोस्रोमनि भिडिअ रानिं आब' रंजालिनि जोहोलाव नामदा जोहोलावनि महरा मिया मेनेस जोहोलावखौ फुल लिरनो नाङा अनलि साबल' लिर आं जोहोलावखौ बुंदोंमोनलै जोहोलावा गोलाव गोलावसो लिरबाय थाबाय
सनजित ब्लु होदो होनना बुंदों आयै दासो ब्लु बिदों बेनिफ्राय आंना मबाइल 19 दं आरो मोनसेयाव 24 दं होनना बुंदोंलै ओइ सानजिनिफ्राय सानजिया मा होनो हरालै हरो हरनायालाय ओमफ्राय हरो आरोना खेनसेनो हरजोबा आरोना ओमफ्राय भिडिअ रानिं दै रंजालिनि बेनिफ्राय मिया खालिफा नामालै सोरखो होनखो बेनिफ्राय अन मिनिला जोब्बायलै नै बेनिफ्राय सनजिदा नायखोमादों सनजिदा नायखोमादों अके होनना बुंदों अके होनना बुंबायलै सोरखो बेनिफ्राय आं दिनै जोबोद इन्टारेस्ट मोनदों टाइमा जाबाय माथो आंना 5:30 5 मिनिट साबधान आब'नि साबधान जाबाय दे आब'नि साबधान जाबाय बेनिफ्राय सोर दंबावोमोनलाय फिटनेस कुइननियालाय इजों साबदों ना नङा इजों साबखा सोर दंबावोमोनलाय बेनिफ्राय बिबर'आ आब'नि बेजों साबदानखा आइडि सोलायनोसै नामा आङो आइडि चेन्ज खालामनोसै नामा जोहोलावनोबो हरखाबाय सोर दंबावोमोनलाय आइडि चेन्ज खालामनोसै नामा आङो एलंआ मिनिबायलै नै मा जालागासिनो सोर दंबावो कमेन्ट खालामदो कमेन्ट आइडि चेन्ज खालामसै नामा थोद फाग्ला मा हरा जाखो सानजिया हरो जाम्बा बिदि बुङाब्रा माबालै सानजिया हरो हरनायालाय ओमफ्राय एकदमबारे खेननै खेनथाम रिकुवेस्ट खालामनो गोनां जाथारो आरोना ओमफ्राय हरनायालाय हरो बेनिफ्राय सानजिया खारबाय नामा नै मा नाम बुंदों सनजितआ बबे समाव आइडिखौ फुरा खालामनो थिनो बेवहायनो हरो आं आइडिखौ नामदों आरोना थेंक इउ सानजित थेंक इउ ओमफ्राय बे सानजित होननाया गायब जाबाय मानसिया बियो नोंनोमोन पाक्का सानजियानोमोन बायदि मोनदों आङो एसटि आनो पाक्का आंनि नाम लानानै आंनो फरवार्ड होनाया पाक्का बेनो खालामदो होनना बुंदों आरोना अके आइडि चेन्ज ने मी एन्ड माइ ब्लाबा गया रे मी एंड माई लाइफ का वीडियो रनिंग सॉरी रीना जी आप इतना लेट से आए आज रीना जी का वीडियो रनिंग रीना जी नि वीडियो रनिंग एनिफ्राय गुड इभिनिं ओके मोती जी राधे राधे ओम हर हर महादेव मोती जी बि बर' एन इउ नाम दारना ओमफ्राय निबिट बसुमतारी निबिट ना मा नाम बुंदों हेल' ब्र गुड इभिनिं बेनिफ्राय हाउ मिया एलं होनना बुंदों नै एलं नोंखौ आंखो सरि के होनना बुंदों केसे हो मटु होनना बुंदों आइ एम फाइन आइ एम मेथिगु अच्छा हूँ बढ़िया मस्त है एनिफ्राय राधे होनना बुंदों राधे आपका वीडियो रनिंग हो रहा है मतलब आपका तो शॉर्ट वीडियो है ना फिर भी एक शॉर्ट वीडियो रनिंग सोरना नेटआ होनदों नेटआथ' आंना स्ल' नङालै माथो हिटसो 5G खानै आंना नायलाय 5G हिट नांखादों राधे लङा मिन्थिबायलै दे सनजित आं थांनोसै होनना बुंदों अके दे थांसैबालाय विजय हेलो विजय लाइक सब करके चला जा सब करो और मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट्स करके जाना आपका भी मिलेगा आईडी मिलेगा बेनिफ्राय आंना गल जायाखै माथो ना गल जानाय बायदि मोनदों आंना गल जायाखै माथो बेनिफ्राय आं नङा माथो मालाय आदा सनाया मिथिना थांबाय लांबाय नोंहा दासो आंखौ बुंदों होनना नों खोन्थायानोबा सोरैबा न' एलं होनना बुंदों राधे हो गया मी एन्ड माइ ब्लॉग कमेन्ट सोर दङ कमेन्ट रे माबानि विजय आपका वीडियो रनिंग दे विजय जी आपका वीडियो रनिंग हो रहा है विजय जी आपका वीडियो रनिंग दे विजय जी का वीडियो रनिंग इसके बाद आईडी चेंज विजय जी का वीडियो रनिंग इसके बाद आईडी चेंज राधे रीना जी राधे बिदिबा आंना एमबि जोब्बाय खोमालै होनना बुंदों एमबि जोब्बायदां मिथिया राधे आंना माथो हटस्पट लालायनानै नै मोननै मबाइल सालायदों आङो जोमावब्र' हटस्पट लालायनानै मोननै आइडि सालायदों आङो थेंक इउ स' माच मधु नामदाना अके
Okay, welcome, 100% please joining back naudeng 100% naudeng rade wait along naudeng ini I love you along naudeng nih fitness kuinga Mona Bon Assalamualaikum Sonjit naudana ID ne ID sab dong kali yang nujung ID orang nang nengno sabkani ID organ nengno माबानि विजय आपका सावधान हो गया विजय का सावधान हो गया इनिफ्राय सलाम अलैकुम किधर चला गया रे नागारनानै मोनासै माथो बन बर' ना जन नामा जन बर'नि भिडिअ रानिं जन बर' का भिडिअ रानिं लाइक नाबा लाइक खालामदो जन बर' लाइक नाबा लाइक खालामदो लागियाखैबा कमेन्ट इनिफ्राय जिरी मैया राफा हेलो जिरी मैया राफा कैसे है आईडी मिलेगा इनिफ्राय आंना नेट पेक जोबलांनोसै नामा दिनैलाय आईडी सभी को मिल जाएगा आईडी ओमफ्राय राधे राधे संजीत भाई सब भाई ओके विजय ब्रो गया इनिफ्राय अभी जन ब्रो कमेन्ट जन ब्रोनि भिडिअ रानिं इनिफ्राय ओंखि एमबि जोब्बाय आंना होनदाना ओंखि एमबि जोब्बाय नै जोंना माबाना मना ना इनिफ्राय इनि जन ब्रोनि भिडिअ रानिं जागासिनो दं दै इनिफ्राय दायो सोरनो हरबानो कन है प्लिज कन मन' नोंनि भिडिअ रानिं खालामनांसै नोंना माथो रिल्ससो दंलाय मन' जोमाव नोंनि भिडिअ रानिं दै जोमावगा भिडिअ रानिं हरबाय जायखौनो मोनग्रोदों बेखौनो हरदों दे आङो हरजोबगोन गासिनोबो मानो दानखो बिदि जाबाय आरो ना बुंदों मानो दानखोथाय सरिका माच्चा ना मा होनखो आयु एफा जोमाव एफा ससेल' रिल्सआनो सैमा सोंलायलायनाय जोब्बायबो माथो दसेनो साबधान जाबाय इनिफ्राय रिल्समोन माथो साबधान जाबाय दे नोंना रिल्समोन इनिफ्राय सोर दंबावो दे फुरा गोदान दानि दै ब्र 3D गेमिंनि भिडिअ रानिं 3D गेमिंनि भिडिअ रानिं इनिफ्राय आइडिफोर दङबा हरनादों जेरै मैया आइडि दङ हरगोन नै भिडिअ रानिं खालामगासिनो हरगासिनो दङ माने फारि हरगासिनो दं आरोना जायनि कमेन्टखौ मोनग्रोदों आङो इनो हरगासिनो दङ ओमफ्राय 3D गेमिं ना माथो भिडिअआ एफा ससेल'लै ब्र मा खालामनो भिडिअआलाय ससेल'सो खालामदों ना 25 मिनिटल' आं 25 मिनिट हरसै दे विजय हेलो विजय हावरे विजय फ्राय अन सभी को थैंक यू कमेन्ट गाइस आंबो खालामाखै नावदारना कमेन्ट खालामदो इनिफ्राय एलं फेस श' नावदारना राधे हर महादेव 3D गेमिंग आपका डन हो गया मतलब आपका वीडियो शॉर्ट था ना 2 देख के दे दिया मैं 3D ने वीडियो रनिंग कंप्लीट जाबाय और किसका जिरिमैया कमेंट करो कमेंट आपका कमेंट नहीं दिखा रहा है मैं जिरिमैयानि कमेंट नुवाखै जिरिमैया बोरो थांगुजोब्बाय आरोना गोजौआव जेके आब'खौबो हेलौ होननाय नुदोंमोन आं दहायो थांगुजोब्बाय आरोना जेके आब' हेलौ होनदोंमोन राधे जेके आब' हेलौ होनदोंमोन अबाव थांखो गोजौआव थांजोब्बाय दै कमेन्टआ माने आं गाहायावसो फैयोना कमेन्ट खालामलाय कमेन्ट ओमफ्राय जे आब' माबोरै खबर नामदो आरोना नै गोजौआव थांजोब्बाय आरोना ओके ब्र आइडि दं ब्र नामदो आरोना 3D गेमिं आंनोबो आइडि हरब्रा बेग आइडि हर आंबो ओमफ्राय जिरि मैया राफा अन होनना बुंदों जिरि मैया राफानि भिडिअ रानिं अमा बुथारलायनाया जिरिमैया भिडिअ रानिं आपका जिरिमैया का भिडिअ रानिं ब्लू होदो ना ओके ब्र ओके लास्ट ना बिनो इनिफ्राय सोर जेके आबो दंबावोमोनलै अबाव थाङो जेके आब'आ इनिफ्राय जेके आब'नो हरसै ओमफ्राय लास्ट जेके आब'नोखौ नुवासै आं नै कमेन्ट खालामासै जेके आब'आ मोनाबायलै नै जि थिखांनांसिगोना आयु बारलांबायलै दिनै जिरिमैया बेतला थटक्ला ना मा होनखो हि नावदों आंनोलाय बोरो माने नै बिनो आइडियानो चेन्ज खालामनो मोनाखै मानसि ग्रोब फैना थादों
वीडियो में कौन है मोटू ना कौन सा वीडियो में मतलब मैं समझा नहीं। रीना जी तू मेरे सामने इतना शॉर्ट वीडियो दे दिया 1 मिनट 22 सेकेंड जेरै मैया 1 मिनट 22 सेकेंड वीडियो साबधान जाबाय आरोना आं साब खालामबाय दे 1 मिनट 22 सेकेंड वीडियोल' होना नोङो जि मैया आब'खौ नुवासै आंनि जि मैया आब'आ थांबाय आईडी सेंस राधे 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 सुनादा ओ मतलब नेट पैक अभी खत्म होने वाला है मेरा इसलिए आईडी चेंज खालामसै दे ओनली लास्ट आईडी एबार लास्ट आईडी मोनथामल' हरनो हाबाय आंनो आयु इजोंथ' बहुत मानसि जोमाव मोननि सोरबा सोरबा सब साब दंजोबो फिटनेस कुइन मोननिबो साब थानो हागौ दै बे आईडीजों मोनथाम आयु फालेट लेटनो नै सोरबा माथो थाब खालामसै जिरै मैयानिखौनो मोनगोरबावबाय दे जिरेमाया नोंखौनो मोनगोरबाय नोंनिनो भिडिअ रानिं जिरेमायानि आंनो हरला माथो होनाव नोंखौ नुवासै ना दानि आईडी चेन्ज खालामलांबाय जिके नार्जारियाबो नोंखौ नुवासिनो नै भिडिअ चेन्ज खालामलांबाय आङो बेवहाय साब गैया होनना बुंदों आरोना बेहाय साब गैया बेहाय हरगोन आङो बेनिफ्राय नै इनि भिडिअ रानिं वेट एलं बय होनना बुंदों आरोना ओके एलं वेट करो आयौ दिनै नेट पेक सोनांसिगोनलां 19 टाकानि नेट पेक गैखाला नेट पेक सोनोसै 20 टाकानि नै 20 टाकासो दंखायो संजीत मैं ना हिंदी लैंग्वेज को ज़्यादा पढ़ने के लिए मतलब थोड़ा डाउट होता है विजय ब्रो इंग्लिश लैंग्वेज से लिखो दहाय कमेन्ट हरगासिनो माथो आंनाव दाना माने कमेन्टआ जेनेबा गोजौआव थांखोबाय थायोना ओमफ्राय कमेन्टखौ नागिरना मोनफिना आरोना कमेन्टआ गोजौआव थांखोबाय थायोना नों कमेन्ट नागिरा जेरै मैया आपका साबधान हो गया 1 मिनट 22 सेकेंड भिडिअल' होदोंना इयो जेरै मैया मोनबाय बेनिफ्रायबो एबार नागिरबाय आं जेके आब'नि भिडिअ रानिं सनजित आंनोबो हर एमबिया होनना बुंदों नोंनोलाय माने एमबि हरलाबायब्रा आंहा फैसा गैया नै 20 टाकाल' दं मात्र नै मात्र 20 टाकाल' दङ नै 20 टाकाल' 20 टाकाल' दङ जेके मा सायखो इलाय जुखाम जिरबाय नामालै जुखाम जिरनायखौ नायबाय आं हले मिनिबायलै नै जुखाम जिरनायनि भिडिअ रानिं सापर्ट ग्रुप हाइट प्लिज होनना बुंदों आरोना नबनिथा दासो फैदों नबनिथाया जेके गाइस नबनिथा साब खालामदो साबसिन लांबाय माबा लाइक खालामदो 2 मिनिट भिडिअ रानिं खालाम दै माबा जेके कमेन्ट खालामा गुबुन कमेन्ट खालामो मानसिया एसे लेदा ना जेके आबो नोङो सरि जुखाम लालायलायबायलै जेके आब'आ मालाय नै जुखाम जिरनाया अन दाना बिजों सानसे दंना जेके आब' साबधान जाबाय दे खारनो थांलायबायलै र' दे फिटनेस कुइं नोंनि भिडिअ रानिं जागासिनो दं दै फिटनेस कुइं आं मोनसे मबाइलाव मोननैखा नालाय गार्लफ्रेन्ड कल न' रुनो फन खालामदोंमोन नों आंनियाव खालामदोंमोन मानो खालामदोंमोन माने सोंहरदों नोंखौ अंबार फैनानै माबानो फैनानै माबानि फिटनेस कुइंनि भिडिअ रानिं सोलिगासिनो आरोना बेनिफ्राय दहायनो रानिं खालामदों आरोना आं फन रायलायबाय थानानै भिडिअ रानिं जादों बेनिफ्राय फिटनेस कुइंनि भिडिअ रानिं जादों आरोना दहायनो
3 मिनिट 33 सेकेन्ड दंमोन हाफ खालामबाय आरोना हाफ खालामबाय दे बेनिफ्राय सोर दंबावो कन प्लिज कमेन्ट सन किधर गया थैंक यू नाम नबनीता नबनीता ना इन भिडिअ रानिं ना इजों साबखालै नै नबनीताया एलंआ थिग मिनिबायलै एलं नोंनोबो साब हरना होनला र' एलंना साब आरो भिडिअ सिडिअ गैया आरोना मा खालामनो बेनिफ्राय नै रसुन नुदोंमोन आङो बिशाल आसोल ससेखौ फरायाब्रा आंबो आसोलखौसो फरायगोन आं बिशाल आंखौ आसोल होनखायो आयु बिशालनि भिडिअ रानिं शॉट मैन देखा क्यों सब है आन हो जाती है शॉट में क्यों शॉट भिडिअ नायाखै आङो लं नायदों बे एलंना भिडिअआनो गैखाया डाइरेक्ट साबदान भिडिअ माबा एलंना ओमफ्राय फिटनेस कुइंना 3 मिनिट 33 सेकेन्डमोन 3 मिनिट नायना होदों आङो ओमफ्राय 33 नायाखै ओमफ्राय दा बिशालना नै भिडिअ रानिं सोलिगासिनो आरो आं जायखौ साब खालामो बिसोरना मालाबा आनजाया मानो आनजाया होनना बुंब्ला आंना मबाइला गंनै नालाय मबाइल गंनैयावबो आइडिया आंना एक्सेन्ज बेयावबो मबाइलाव बे आइडियानो बैयाबो बे आइडियानो माने आइडिया एक्सेन्ज खालामना लाजोबनाय दं आरोना बे दङ ओमफ्राय नायो आङो मिथिबाय सोरबा आइडिजों थांनानै साब ना बे सनजित ब्रइन साम आइडि वाव दोननोसैदांलै नै आइडि होथ'लादां ना मा होनना बुङो बिशाल ब्र' साबधान जाबायलै बिशाल ब्र'निखौ 2 मिनिट 46 नि भिडिअमोन 2 मिनिट नायना हरबाय आङो ओमफ्राय जनखौ नुबाय आरोना नेट फैगैलालै आंना जननि भिडिअ रानिंलै नोंखौ खोनाखै सनजय आयु गाबबायसोलै आयु गाबनाब्रा गाबना जिरिमाया थेंक इउ स' माच ओमफ्राय दाउलुर खिथु मानो गाबलाबायनांगौ सि गाबना बेनिफ्राय आंनो हरबावदो आगै दावदा हरगोन र' ओइ मा खामानि र' दे खामानि दं ओमफ्राय दा मोनाबाय आरो ने दा लायगौमोन दालाय मोनायागौ नामा ना जाबावनोफोरा ना लायनांगौमोननोलै लोगोफोरनि आंहा बाजाराव माने टाउनाव आरोना जोंना टाउन खाथिखा नालाय मोनसे आंनि भिडिअ लं भिडिअआव मा होनो भिडिअखौ फुल नायजोबनानै कमेन्ट मोनसे गालांदो बेनिफ्राय आं दाहाय साब खालामना हरगोन दे होमबालाय ना लायनांगौनोलै नै दा रायजालायगोन नाबा ओंखाम जानायाव ना लायाखै होननानै ओइ थांनांगौमोन ओमफ्राय ना आबौ मंगलानो दहाय ना बोखांदोंमोन फुख्रियाव दहायो आंनो ना मागोन दहाय बोखांदोंमोन आरो फन खालामनाय दङ नाम्बार दंबा गैयाना आबौ मंगलनि नाम्बार गैया आंनाव जन नोंनि साबधान जाबाय दै भिडिअ बेलेग गुबुन सोरनाव नै सोर न'आव थायालै सोरा थेंक इउ स' माच आं माने बेस्थ' जाबाय आरोना ओमफ्राय एलबि बन्द' खालामबाय आङो हे ब्र' बर' ब्लग खबरफोरा मारै फन खालामनायलाय लोगोफोर भिडिअ रानिंआ बन्द' खालामबाय आङो माबा दावराव जाजोब्बायलै मानसिफोरा माथावर मोजां थैंक यू सो मच दोस्तों सभी को थैंक यू सो मच कल जो अभी आईडी बाकी सेंड थालांबाय आरोना जाय आईडी मोनासै माया नामा गासै सोर आईडी मोनासै आं आईडी हरगोन नोंसोरनो मा होनगोन
आंनि लं भिडिअ कमेन्ट गारना गालांबानो जाबाय बेनिफ्राय आं दा मोना नङा 6:30 कमेन्टसो खालामगोन आङो ओमफ्राय कमेन्टसो खालामनानै नोंसोरनो हरफिनजोबगोन दे आङो ओंखायनो लं भिडिअआव कमेन्ट गालांदो लोगोफोर थेंक इउ स' माच जाय आंनि बेयाव फैनानै दसे समब्लाबो आंखौ हेल्प खालामबाय बिथांमोननि थाखाय समाज आरोना लोगोफोर गासैनि थाखायबो थेंक इउ गाबोन दे नाव दाना अके थेंक इउ स' माच दस्त थेंक इउ विजय थैंक यू सो मच मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाना मुझे फुल वीडियो वॉच करके कमेंट करके जाना है मैं आपको रन कर देगा न्यू आईडी के साथ रिटर्न बाय फ्रेंड एलॉन्ग थैंक यू सो मच ओमफ्राय दाउलु किटु थैंक यू सो मच ओमफ्राय जन थैंक यू सो मच बेनिफ्राय एलॉन्ग थैंक यू रंजालियाबो थैंक यू जोहोलाव एसप्रसन थैंक यू सो मच विशाल थैंक यू जिरिमिया थैंक यू गासैखौबो थैंक इउ स' माच आरोना बाय लोगोफोर बाय